गंगा देवी अपवित्रं पवित्रं सर्ववस्तं कथ्य पीवा पंडरीकक्षं ब्रह्मेंतर शुचि नमः ओम गंगा देवी शांति ध शांति रत्न रक्षा शांति पृथ्वी शांति ओम शांति शांति नमः नमः बेस्वाद फुजारिया गवा बिदिनो आंजों गवा गोलैथारसैसोमोन बारासो लोंखोना माखो आं दिनैलाय ओइ फुजारि नोंखौ दानो दोखो दोखो गाग्लिनानै अ मैखोम मा देलायखो फंबाय मा जाखो नङा आंनि फिसाखौ गोखैनो हर नङाब्ला माबायदि मानसि गाहायनिफ्राय गोजौसिम जोखोनानै साला फुजारि साला दानि आंनि फलानो आंखौ नारदोलाय नै नारगोनबासो साला नै मोनगोनबासो आंखौ नै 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 नों सालाखौ दाना मानि साला दासो गोलैदों साला आयै आंनि फिसा हिन्जाव मा जाखो सिखार बे मिथिसारानो नाख्लायदों नामा? बेनो नाख्रांदों बोरो लावथिया बोरो मा साला नोंनो नाख्रांदों नामा? हो नोंखौ नै साला नै साला नोंखौ नै सनाथि मोसौ जायाखिसै बे मानसिखौ बिदि बुनो गथ' मानसिखौ नोंनि लायहोनायावनो आंनि फिसाजोखौ दिनै नाख्लायनो मोनदों मिथिसारा मिथिबाय फै जेबो नङा दे मिथिसार आं मिथिगौ गाबनो नाङा जाबाय गाबनो नाङा दागाबसै बिबारि अनजालि बिमा हा मा जालायखो नोंहालाय दे ओंखामा मोनो खुरदो दे हनै गामियाव समाजनि मिटिं दंनो थांनांगौ रहाय फिफा खामानियानो जोबाखै नै आंहा दसे थाथ' र' मा आफा नों ओंखाम उखैबाय र' आं खुरना लायनोसै बा आंनि फिसाया ओंखाम खुरनो हालायथारबायना नाङा आइ दानो खुरथ'नो नाङा देनां नों सिख्ला गिदिर देरबा नोंनि खुरनायखौ जागोन आइ बा नोंथां नोंथांनि फिसाजोआ माथो ओंखाम खुरनो हालायथारबाय जोबोद गियानि जाथारगोनलै औ सुदेम नोंथां फै जिरायफै जागोन हाब बाजै खालि खामानिल' मावनाय नुफैयो हा खामानि मावाबा सोरथो मावबोगोन आगै साख्रि गैया बाख्रि गैया खामानि मावनानै जानानै थैलांसै मावनानै जानानै थैदो नोंसोरो फै जिरायफै हा माथो खौरांमोन मास्टार बाबु हा माथो खौरां थाबावनो बे समाजनि मिटिंआव थांनांगौलाय खौरां मोनाखै औ
हालमाजिया दहाय खोन्थाफैदों मिटिं दंनो थांनांगौ। हा ओंखाम जानानै फैदो आं थांग्रोनोसै। दे होमबालाय आवगायदो आं दा लासैनो थांसै। मिथिसारखौलाय मानो लिंहरदिया बिमा? मानो लेंहराखै जाखो? बेखौ महाराजाखाय बराय बराय लेंनानै लायनांगौ आरो आं। ओइ मिथिसार फैद' आफा ओंखाम जाफैद'। र' आफा आं आदा मिथिसारखौ लिंनानै औ लायनि। औ निजिरा मा आखल जाखो बेलाय? थां आइ बे मिथिसारखौ लिंलाय थां। आदा मिथिसार नै नों माथो गाबनानैसो दङ। आदा नोंनि बिखुङाव सरि आदा आंखौ निमाहा होदो आं आफाखौ लिंनानै लायनि। आफा आदा मिथिसारा उन्दुनानैसो गाबगासिनो दङ। मैया बेलासियाव आइजों बुजानानै बिखुङा गोजा जाबाय आफा। मा? थौनाय थौ। मिथिसार मानो गाबबाय थाखो? मा जाखो? सिखार बोरलाय बिखुङा? सादों नामा मैया नोमा दै बुनाया? र' आं दा मलम लाबोनानै फुनगोन दे। आदै आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन। सों फिसा सों मा बाथ्रा? आदै मादै आंखौ मानो सैया? जेबो दाय गैयाबाबो खालि आंखौ लुबैयो। आं मादैनि जेबो जाया नामा आदै? हामा मिथिसार नों बेबायदि दाबुं आरो बिदि दा सान। नोंनि नोमादैयाबो नोंनि बिमा असे बादि बियो नोंखौ जोबोद अनो आरो जोबोद हास्थायो। बियो ओरैसो बुफ्लायो आरो रायफ्लायो। बेबादि दिनैबो दाबुसै दे मिथिबाय। आरो नोंबो निजिरा बेबादि नङै बायि खोथाखौ बिमानि सिगाङाव खिथानानै मिथिसारखौ बिदि दाबुहो दे। जागोन आफा आइ एम सरि। औ फैदो ओंखाम जायदिनि फैदो सानैबो। ओइ बिमा दाबो जाखाङाखै नामा माइरंखौलाय? बिफा सफैबाय। नुवाखै माइरङा बेसेबां माइ गाब दं? दे जावबाय थादो। बिफा एफा गोबाव मिटिङाव मा सावरायखो दिनै? बिमा मिटिङावथ' गोबां सावरायनाय जादों। समाजनि मिटिंथ'। जोंनि समाजा गोबां गुबुंले जानानै दं बेखौनो सावरायनाय जादों। समाजखौ फोसाबनांगौआ जोंनि बयनिबो दायित्व बिमा। नै माथो फंबाय समरिसोलाय? आदा अरखि दनसो फै जिरायफै। जागोन फंबाय। जिरायदो। एसे ओरै टाउनाव थांनो बास नेदां। आंबो बिथिंनि थांनो ओंखारदों। हा मैयानि मिटिङावलाय माबादि सावरायखो मानसि गिदिरफ्रा? मिटिङावथ' मा सावरायनो आदा। जोंनि बर' समाजाव गोबां जेंना दं। दा जों बेफोरखौ लानानै सावरायदों। नंगौ फंबाय। जोंनि समाजा गोबां गाज्रि जालांनो हमबाय। साफ्रोमबो बर' हिन्जाव आरो सिख्लाफ्रा गुबुन हारिजों खारफालांगासिनो दं फंबाय। बेनोथ' जादों आदा साननांगौआ। बेफोर गासिबो खामानिखौ होबथानांगौआ जों गासिबो दायित्व जागोन। नंगौ फंबाय आं जोबोद लाजिखांबायसै गावनि जाथिखौनो। हनै आदा राकेशनि बिहामजोआ फिसा सानै गोनाङानो माबा हौनि माद्रासावसो दोनखारलांलायबाय। मा जाबावनो बे बर' जाथिजोंलाय। बेनोथ'लै आदा साननांगौआ। लाजिथारबाय आंबो। नै मा जाबावगोन दैलिक पेपाराव नुगोन बा फेसबुकाव नुगोन मागोन बे बर'फ्रा खालि दोनखारलांनाय माबानाय। लाजिनाय मोनथारबाय आं आदा मा जाबावनो। बेनोथ'लै जाबाय रायलायनानै मा जाबावनो। थांलायसै नामा? थादो फंबाय दे आं सिगांग्रोनोसै। दे आंहाबो बासआ फैसिगोन।
नै माथो फिसाफ्रा ओंखारबायानो आदै जोंनो दखानाव मेथाइ जानो फैसा नांगौ हनो मोना खालि फैसा नोमफाया खामायना होफैनायखाय खालि फैसा आफा आंनो फैसा नांगौ नों फैसा हराब्ला जों स्कुलाव थाङा ना आदा जागोन नोंबो निजिरा बे सैमा बांग्राजों थाफा जोबोद जाथारबाय नङासै न' फिसा बे 10 थाखाखौ लादो नोंहाबो 10 थाखाखौ लानानै थांदो जागोन आफा मोजां फराय दे जागोन आदै मिथिसार फिसा माथो दिनै नोंसिनि बिए आनजादनि रिजाल्ट होयिनि होनायाथ' होनो नागिरदोंमोन 10ता जालायलायबाय होमबालाय माथो दाबो कलेजाव थांदिया रिजाल्ट औ मादै दिनै होनो नागिरदोंमोन थांदो माबार ओंखारलांदो कलेजाव थांनो नायदो बेबादि न'आव थाबाय थानानै रिजाल्टखौ बोरै मोननांगौ जागोन आदै जागोन नोंहाबाथाय न'आवनो इसिबां खामानि दामानि दङ दानि जुगाव रिजाल्टखौ कलेजाव नायबावो नामा मबाइलावनो नुखाजोबो माथो औ आदै मादैया थिगखौनो बुंदों दे होमबालाय नोंसिनि गोसोसै मबाइलाव नायोना कलेजाव थांनानै नायो आंहा मिटिं दं आं ओंखारलांसै सार मानोबा लिंहरदोंमोन हेमन्त नों ट्रुपखौ लानानै राउन्ड होनानै फैसाय एसे बोरैबा रिपर्ट फैदोंथ' आइबिनिफ्राय गोख्रैनो थां जागोन सार खोनाबाय थ' डिउटि नाफैनि थ' ओइ मा खबर बिलाय सानफ्रामबो डिउटि होनाया बिदि खालामो नों मोजां डिउटि हो जों थांनोसै नै लोगो आंनाव मोनफैबाय दे होमबालाय निजिरा रथ'लाय नोंहा मा जालायखो बुंदो आदा एक्टर गाजोला नों मा नोंसाला नों आंखौ बिदिसो बुंबावदो थांसिबो आं थाथ' निजिरा देलाय आंनि रिजाल्टआ नायलाय रिजाल्ट औ मानि सरि बावदोंसो देलाय रल नाम्बारखौ होनलाय रला जाबाय 500 नङा जाबाय 53531 नै माथो आंलाय जेबोखौनो नुवाखै नों साला आंखौ थगायदोंसो ओइ नोङो मबाइलावलाय जेबो गैया हगार मबाइलाव हगार होनदों मबाइलाव हगार एलाय मादै निजिरा आखला नङा आयै मिथिखागौ आं बे सैमा बांग्रानि आखलखौ लाजासै नोङो सरि आदा आं नोंखौ सानफ्रोमबो बेबादिनो दुखु होफ्लांबाय थायो सरि आयु थांनो मोनबालाय मोजां जागौमोन दा हनै मालखौबो लांफैजोबाखै आदा खामसावहा सावरिनि आवग्रिनानै दंफैखाजोबो
राव गैया बे साइकेल हाबग्रा गैया नामा फाफिफोर मा खि मोनजानो फैबाय थायो मोनलोंनो नुदों बिसोरो हासुदैखौ गैया जों फाफिफ्रा जौ सोंनो फैदोंलै मा जौ बेलाय सावरिनि आवग्रिनानै दंखायो आंजों मोजांबासो मोजां माबा थां नोंसोरो फाफिफोर आंहा दिनै फाननांगौनि जेबो गैया माबा नोंसोरो हामगौ मोनबाय दाना एसे खस्थ' फाफिफ्रालाय मा हासुदैयाखौ लोंनो फैबाय थाल गैया बाल गैया खालामनो फैगोन बिसोरो फाफिफ्रालाय मा आयदै हाब मासिबां होनबा बिसोरो आंनासो नै जालायलाङाखिसै मिथिसार आदै नों रिजाल्टखौ नायबायमोन औ आफा आदाया फार्स्ट डिभिजनावसो पास खालामबावदों नंगौना औ बाह बिदिब्लाथ' नोङो इउनिभार्सिटिखौबा हाबनो गुवाहाटि इउनिभार्सिटियाव हाबनो ना बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव हाबनो बिएखौ पास जाबायबा जाबाय बिफा आरो आं मिथिसारखौ फोरोंनो हानाय नंला नों बेफोरखौ मा बुंबाय थादों बिमा औ आं आरो मिथिसारखौ बेनिफ्राय फोरोंबावनो हानाय नंलिया बे न'खराव फैसा खामायनानै होफैग्रा सोर दं नोंहा बेनिफ्राय जेबो राव गैला नामा बेनि फरायनायावल' फैसा गारबाय थानानै नोंहा मा जानो बिफा नोंहा फिसाजो गैया नामा नोंखौ मा बुंबावनांगौ आंलाय आफा बिएखौ पास जाबायबा जाबाय बिफा आरो आं मिथिसारखौ फोरोंनो हानाय नंला औ आं आरो मिथिसारखौ बेनिफ्राय फोरोंबावनो हानाय नंलिया बे न'खराव फैसा खामायनानै होफैग्रा सोर दं बेनि फरायनायावल' फैसा गारबाय थानानै नोंहा मा जानो बिफा नोंहा फिसाजो गैया नामा जांगिलाखौनो रायथि होनांसिगोनलै अनजालिखौ मोनसे सेलफि लानोसैलां बावहायनो ओइ जांगिला फंबाय औ आंहा नोंजों मोनसे जोबोद गोनां खोथा रायलायनांगौ दंमोनलै मा खोथा जालायखोब्रा फैदो जिरायनानै रायलायसै फाग्ला ओइ जांगिला बे अनजालिखौ आंनो रायथिना होदोब्रा फाग्ला हाय नंगौना नङा जाखोब्रा बाथ्राफ्रालाय ओमफ्राय गामिनिखौनो लामारसै आरो नों जायोलै आंना गामिनिबाबो फाग्ला एक्चुअली बे गामिनि नङा नंनायालाय औ बे आदै सन्थलाजों खांजाफैनायसो लाजायो लामारथारसै दा जायो आंना दे नों लाथारसैबालाय बानायना होनसै आं ज्रोमल' मोनो थोंसै फाग्ला थोद फाग्ला नों आंनो जायोबा खिन्थु अमा बेरा जाहोनांगोन दै जाथारबा हामगौलै इसोर भगबान फाग्ला नैबे मानि थाखायथो जांगिला नाम लादों नामजों गुनजोंसो मिथिबाय जों लागोआव बे दाब्लानि फिसालाया माथो हिनजाव खारसन फैदोंनो माथो मैया गामिनि सेंग्राफ्रा फैनानै लांफैफिनदोंनो गैला बे होमबा हाबा जानांगौ मोसानांगौआ आंथ' हाबायाव मोसाखायो हाबा होनबाथाय आंनो लाब्रा दालि जानायाव फाखा खाथारलै जायगा मोजांलै उफ हैट बोरैबा जाबायलै बुदां जों सानफ्रामबो बेसेबां जौ बायनानै लोंनो हाबावब्रा बुदां लोंनांगौलै लोङा
थानो हाथारला बुदां फैसायाबो गैथारलालै आंथ' न'आवबो रायजागाबाय थाग्रासो जाबायलै आंथ' नोंखौ बाखिबाबो लोंहैयोब्रा नों आंनो माला लोंहोआ जौ बाखिखौ ओइ दाख्लैनो बावदों मा दां लोङा जानला मोनला दा बुंलै मिरगिगोना फिसा जानला मोनला खोथा दा बुंलाबाय खर' गाज्रि सोर मिरगि बिमानि फिसालाय नोङो आंनि आफाया मिरगि बेमार गोनां नामा आया नोंनानो जोंनि बंस'आव मिरगि बेमार होन खुरिया बेमार होन जेबो बंस'आव बिदि गैयालै होद नंगौ नै आं माराखौबा खोनासंसुआलै आयु आयु फाग्लाफ्रा फाग्लाफोर मा जाखो नोंसोर मा जाखो हा आयु मा खमलालाबायखो बिसोरलाय मैसो भेराफोर बायदि थैलायथारगोनहाय बिसोरो नै फाग्लाफोर मा जाखो नोंसोरलाय मा जाखो मा जालायखो आरो नै लोंनाया बारा जालायबाय बिसोर मा जाया फालाय जेबो जायाखैलै आब' बेयो गोसोनायखौ मनिने फासनानै थैनो नागिरदों होद जाम्बा थैलाबायो नामा आं दंना आं दं जाम्बा आं थानानै माखौ टेनसन जालाबायनांगौ थौ जोंहा जौ लोंहैसै जाम्बा थां माथां बेबायदि जालाबायो हगारसालाबायजायो नामा गोसा मावनानै दोननाय दं खान्थाल फिथाइनि थौदो बयबो लोंहैसै मोजांथार फैनाय ओरै मा मैसो भेराफोर बायदि नारा नाथार जेरावखि जाया लोङा बेबायदि बाल फैदो थौ बिदि होनलायनायखौनो गाज्रि मोनो नामा मानसिया जाम्बा थां माथां ओइ मोजाङै हालै आदै हाजाम जागोन माहाजोन बाबु हाब माथो आं एसे लामैनो बोरायथारबायब्रा एसेयावनो माथो हिन्जाव लानायनि बैसोआबो बारग'लांजोब्बायलै माथो हेइ आं हिन्जाव लानोसैलै मोनथिबाय ना हाखांबायमोनलै माहाजोन बाबु नै बस मोनबाय लाबो हिन्जावासो बहा मोननांगौ जाखोलै हिन्जावनिलाय मा सिन्था खालामदोंब्रा बस बुं बस माबायदि सिख्ला नांगौ आजिखालि फेसबुकआव टुइटाराव गोबां समायना समायना सिख्लाफोर नुसै बेनिफ्रायनो बसआ सायख'नानै लानो हागोन नों थिग खोथाखौनो गोसोखांदों नाथाय सिख्लाया बयनिख्रुइबो समायनासिन जानांगोन नैबेखौ नायदो नै समायनाथार सिख्लाया बा नंमारगौआनोथ' जोबोद समायना नागिरदो बिदिब्ला आरो मानोथो देरि खालामबावनो जागोन बस गोख्रैनो खामानिया साक्सेसफुल जानांगोन बुद्रु बुसिबाबो लाबोथारनांगोन जागोन बस उफ
अनजालि मा खादों? ए अरनै दिंखिया मैगंसो खादों आङो। बहाथो थांनो नागिरदों? थाङा अनजालि, नोंखौनो गोसोखांनानै फैदों आं बेरायलाबायनो। न'आव आदै मादै दंना गैया? दङ, थ'दो बेरायहैसै। थ' थांनो लाजिलायलाङोलां साइकेल बोराय लानानै। माखौ लाजिनांगौ जाखो? थ'दो बेरायहैसै। बा सालाफ्रा मा जालायखो आदा जांगिला? ओमफ्राय अरन आरो अनजालि नोंनो अमा खासि जाहोनो नागिरनाया सरि अमा बेरा जाहोनो नागिरनाया बोरै जाखो? जागोनब्रा मालाबा जाहोगोन आङो। बिदिजों जानाय नङालै खिन्थु जाहोथारनांगोन। हा बहाथो थांनो नागिरामोन? माबालै बे हारिमु अफिसावहाय मिटिं दंलाय माथो खालामबावनो। दे थाथ'दो थांसै आङो जिखुनु दाबल' दे जाहोथारनांगोन खिन्थु। जागोनलै जांग्ला भाई। ओइ जाहोथारनांगोन। जों बिदि गामियाव जौ लोंसोमबाय थानानै जागोन नामा? माबा मोनसे खामानि मावनानै जोंनि गामियावबोथ' एसे न' बां लुनायनि खायदा लानांसिगोनलै। मालाय नुवाखै टाउनाव बेसेबां गोजौ गोजौ बिल्डिं लुगासिनो दङ। माजों खामायदों बिसोरलाय? मिथिगौ? बेनोथ'लै। जों मालाय हाया नामा? मावनांसिगोन ना मा होनो नोंलाय? नंनाया नंगौ आदा बुदां। आंबो सान्दुं गोसायाव मावनो बाखाथारबायलै। बेबादि मावनानै मोनजाया। माबा मोनसे 2 नाम्बार मावनानै थाब माहाजोन जानाय खायदाखौ लादिनि। खोनासं आदा बुदां, आं मोनसे आइडिया गोसोखांदों। बे गणेश माहाजोनाव गलियाव मोसौ फालोसो थाथारो। बेयाव माब्रैसे होनानै लांनांसिगोन। ओमफ्राय बांगालफोरनाव ज्राव जायो। आयु फाग्लाफोर मालायनि मोसौखौ खावलाबायनानै बिगोमा नुसनब्ला सिखावना बुजालाबाया होमबा? दाद लेफे नों माखौ गिदों? जोंहा बेबादि मावनानै मेरला एक्सपार्ट आइडिया दंखायो। जों मेरला बोरमा खासि अमा खासि दाउला खासि खावनानै जायोना। जाम बिथां सियान थां नोंनो सना रुफा नाङा आरो थाखा फैसा नाङा। नोंनि न'आ मोजां लुनो हादों नामा नों जौ फाननानै? नांनायाथ' नांगौ। बेसे बिदि रानथाब फोनथाब जौ फाननानै जाबावनो आं मालाय। होनबा एबार थफादो रेडि जादों। लाजिदबलाय लाङो बाहाय आंहा। हिनजावफ्रानो सिखाव होनजाबायनाय जाया होमबा? नैबे बुदाङा नोंगौ लों एसे लोंखाबाव साहस जानायनि। साहस जालायनाङा। हमजाबाय हले आंनि दाय नङाहाय। नोंसोर सानैयासो लानांगोन। खोथा बाथ्राफ्राथ' जाबाय। होनबा नों मा सानो? थिग जाबाय दा? दे ए साला अनजालिया दुगैदों। बेखौ अन्थाइ खुनोलां। सोर मा खुबैहरलाबायखो? ए नोंसो लाजिया नों मालाय सिख्लानि दुगैनायखौ नायखुमानो बेबायदि हायदाथा थब्राब्रानो। नोंखौ नै नों आंखौ मोनगोना। नै आइ नोमाले बहा थांदों? दहाय इन्दि बिलाइ खानो थांनोसो होनदोंमोन आफा। दाबो फैया? हा माथो बुंबावनो आं बेखौ खालि इन्दि। नै माथो सफैबायानो। गैया दिनै बिलाइआ मा मालाय खानानै लांग'जोब्बाय। गाबोनसो लायफिनसां।
आइदै अनजालि आइ अनजालि आइ दै गिलास लाबोदोहाय गांनाय हामथारला आङो दैयानो रावनाबो मोजां गैया मोनामजोबो माबा नोंखौ साहा बागानिया बादिसो नुलायलांबायलै आं बिमा हा जानो गैया ना लोंनो गैया नोंहा एथ' खस्थ' खालामबाय थानो आं खामायनायखौनो जाबाबो जाख'नो हाया नोंसोरो नै आइ दैया लोंदो फिफा आं नोंजों जुलि जानायनिफ्रायनो जेबो खस्थ' मोनबोफेराखैमोन अब्लाबो ना रां आरजिनायजों लोगोसे हारिनि हारिमुखौबो फोथांनानै लाखिनो हायोना नंगौ आफा आइया थिगखौनो बुंदों नंगौ आइ आरो आं नोमाखौ जेबो बुंथारलिया सोर बेलाय मा दाय मावा बेलाय सार बियो सासे जोबोद गाज्रि मानसि बेनि थाखाय जों बेखौ हमना लाबोदों बियो सासे सिख्लाखौ बिराद बेबहार गाज्रि खालामदों बेनि थाखाय जों हमना लाबोदों नंगौ सार बियो सासे जोबोद गाज्रि मानसि नंगौ नामा नंगौ सार जोंनि मेगनजों नुथारदों बिखुं बुसियोबनानै लकाबाव सोना दोननाय माबारनो जागोन सार आइदै थां बिमा साहा गोथाव फुदुंनानै लायदोलै देहाफ्रा स्रां मोनगारनायनि लोंगारदिनि साहा फुंनिफ्रायनो खामानिया मावजोबनो थाङाखै आरो नोंहा साहा दे मावनो हायाबालाय बिहामजोफोरखौ मानो दाबो नागिरनानै लायाखै हे नङाबा माथो नों थिगखौनो बुंदों बिफा आं बेखौनो सिरि सिरि सानखादोंमोन आरो बिहामजोखौ नागिरनांगौनि गोनांथियानो गैया मालाय गावसोर सानैजों मोजां मोनलायखायोबालाय अनजालिखौनो नों थिगखौनो बुंदों बिमा 100% गेरेन्टि आंनो अनजालिखौनो बिहामजो नांथारगौ बेबायदि आखल आखु मावनो दांनो गोरों बिहामजोखौ आंनो नांथारगौ बिमा बिहामजोनि आखाइनि ओंखाम जानो रेडि जाखादो बिमा बिहामजोनि आखाइनि ओंखाम खुरनाय जानो आयै आरो आफा नोंसोर दिनै मानो एफा खुसि सोरनि ओंखाम खुरनाय जानो आरो सोरनि बिहामजो नोंनि फिसा जों नोंनि थाखाय मा नोंसोर खर' गाज्रि जायाखैथ' आंनि हिन्जाव होनो हिन्जाव लानानै मा मावनानै जाहोनो दे आं आरो आइ आफामोना सोरखौ लायनो नागिरदों दे साख्रि गैया बाख्रि गैया जानाय नङा आफा जानाय नङा जावलिया गथ'आ जुजाइनि अर बायदि खामग्लिलांबाय आंनि गोसोआ जुजाइनि आं मिथिगौ आरो मिथिया नोंनि बे जिउ सोलेरारि बेसेबांबा दुखुजों आबुं जानानै दङ नाथाय आं नोंखौ अननो हायो गोसो सिङावल' बेनि अनगायै जेबो हेफाजाब होनो हाया निजिरा सोरखौ नायहरदों मेगन खनाजों नाथाय सानबेसे बेबायदि आन्दो आन्दो मोजां मोनबाय थानो थारैनो नों
मिथिसारखौ मोजां मोनोब्ला मानोथो बुंनानै लानो हायाखै मा नों बेखौ एसेबो हेफाजाब होनो हाया नामा ओहो हाया आं माबोरै हानो आं मा रावजों आं मिथिगौ नोंनि मिथिसारखौ थार गोसोजों मोजां मोननायखौ बेनिखायनोथ' नों बेखौ हेफाजाब होनो हाया ओहो रंगिना आंनि मोजां मोननाया सैथो नाथाय आं नोंनो माबोरै फोरमान होनो आरो मिथिसारखौ आंनि मोजां मोननाया गोसोआवनो रोहो रोहो खामलिजोबलांगोन नाथाय मिथिसाराखि बेखौ गनायगोन मानो गनाया जानो लोगो थारैनो बियो नोंखौ गनायगोन नों सैथो बाथ्राखौ बुंनानै हो निजिरा थार मोजां मोननाया मानसिनि गोसोआव गोहो बोलो आरो सहायनो हानाय हिम्मतखौ लाबोयो समा नोंखौ नेनानै थाबाय थाया रंगिना 뭐르? 우리 기대원이야? 많은 다시 무시 어디야? नै सौफैबाय गोरा सौफैबाय गोरा औ सौफैबायना? औ सौफैबाय जिराय जागोन गोरा जिराय आं लामायाव एसे गोबाव जाबायना दहाय फुङावनो ओंखारबोथारदोंमोन आङो बाथ्राखौ नोंथाङा मोनथिखाबाय जानांगौ बाथ्राखौथ' मिथिना मिथिबायमोन नाथाय नोंथाङा बै सिम्बरगाव गामिनि समाज फोसाबग्रा आफादनि आफादगिरि समृत बिथांखौ मिथिखाया होमबा मानोना बेहा सासे समायना फिसाजो दं मुङा निजिरा मा समायना फिसाजो दङ सम्राट आफादगिरिया बेथ' जोबोद गोजोनथाव बाथ्रा बिब्दिब्ला बेखौनो फुल एन्ड फाइनाल खालामनांसिगोन देवानि नाथाय माजेन बाबु एसेसो रांफोर हरोबा गाहामफोर जागौमोन नामा दा लामाफ्राव साहाफोर लोंबाय बायनो देवानि जागोन न' बेयाव 10,000 रां दं बेखौ लांग्रोदो अके 10,000 जाथारसिगोनलै माहाजोन बाबु एखेबारे 100% बे अरखि देवानि थासान्दियाव जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो जेबो जायबो गैया आं थांसै माहाजोन बाबु हाबाब बस बे सम्राट आफादगिरिनि फिसाजोखौ मोनोबाथ' नोंथाङा गावखौनो जोबोद लाखि गोनां सानना लादों आरो बिनि सम्राटनि गासिबो बारि बागान धोन सम्पथिया नोंथांनि जाजोबखासिगोनब्रा खाफालाव थायोब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाया मिथिसार ओइ मिथिसार औ मादै आंनो
आंनो खर'सेसो लायनानै होफैनायसाय मानोबा लेंहरदोंमोन मादैया? औ बाजाराव आंनो बेदर एसे लानानै फै आरो साहाजों जाग्रा मेथाइबो लानानै फै नै राङा थाबैनो फैफिन न'आव गोबां खामानि दङ आलासिबो फैगोन जागोन दे मादै औ हेल' ओइ दिथुन नों बहाय दं नैलै बाजाराव थांनांगौमोन ए नै आंबो टाउनाव थांनो ओंखारखादों औ दे थांगौ दे फैबाय औ थौ अनजालि ट्रेननि टाइमाबो जाथ'वाखै नों दसे थाथ' दे आं एटिएमआव फैसा बख'ना लायनि जागोन दे थाब फैफिन दे ओइ सेंग्राफोर एसे थाल लादो मैया फेसबुकआव नुनाय सिख्लाखौ जै बोरैबाफोर नुफ्लांबाथाय खेबसेयैनो लांफाखानांगौ जागोन आदा नों जेबो सिन्था खालामनांगौ गैया जों दंना नाथाय आदा बे फाग्लाफोरनावसो थाबायलै फट'गा बोरै सिनायबावनांगौथाय मानसिखौ बोरै सिनायबावनांगौथाय आरो बे राखिब आरो दाब्लामोनहालाय बहाथो थांदों दिनैलाय जानोलाय फाग्लाफ्रा मैया हाबा जानो होनना थांदोंमोन मा दाबो फैफिना ओइ आदा फेसबुकखौ नायनो सिख्ला हनै बेनो आदा मा दाबो फैदिया बेलाय बेनो जाथारनांगौ नंगौना बिदिनो नायनाय थाबाय थागौ थ' गाराम थिखिदो Hey! बे सिख्लाखौ गोख्रै लानानै थौ फैजारौ जोंनि दसे बेरायहैनि हगार आंनि आखाइखौ हगार हगार हनै मा खालामनाय जादों बिसोरलाय थौलाय फैजारौ हगार हगार आंनि मा सिनाफोर बेखौ मा हमखो मा खुलुलाय ओइ सानाफोर हगार हनै राजाफोर नोंसोरलाय हगार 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 खादो दे बेवहाय नों जेरैबादि बिजामादै नागिरनो थिनदों बेखौ आं नागिरखाबाय न' बां थाखा फैसा जेनिबो आंखा गैया बेवहाय दाबादियाव नोंसाजोआ रानि बाथि जाहैसिगोन बेवहाय मा हामथारबाय बेवाय हामथारबाय बेबादि बिजामादैखौनो नांथारगौ आंनो बेवहायफोर नोंहाथ' राजा महाराजा बादि बिजामादै मोननोसै आंहाबोथ' जागोन बेवाय जागोन नों थाथ' दे नै बेवाय राङा बेखौनो लांगोरदो जागोन बेवायफोर सिन्था खालामनां जागोन दे आं दं बिदिबा थांलायदिनि बेवाय खुलुमबाय दे बेवाय एबारसो थिग जासिगोन हगार हगार आखाइयाव हगार हगार गुन्दाफोर आंनि आखाइयाव हगार हगार बे फाग्लाफोरा आरो फैबावदोंसो मा फैनो नोंसोरो नङा होमब्ला ओइ मा मोखानायखो होगोलाय करदाग्रि
Lebih. Aiko. मा जादों ओइ ओइ नोंसोर सानै थांलाय गोख्रै बोजों थांलाय ओइ ओइ आइ ओइ hey मा जादों नोंसोरलाय इसेबां लासिंसिं हगार हगार मा जादों Hey, what are you doing? Hey! नोंसोर जेसेबांखि नाजाया आंनि आखाइनिफ्राय बे अनजालिखौ सेनानै लांनो हानाय नङा मोनथिबाय नोंसोर बायदि दुथा मानसिया बे सिख्लाखौ लांनो हानायनि जेबो मोन्थाय गैया Hey, मा बुंदों नोङो? नायनि आं, हे? मा बुंदों नोङो? हा? मा बुंदों? हाय! राइट! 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 दिनै बेबायदि खामानि दामाव मिन्थिबाय नङाबा फै नानि फै देबसुन अनजालि बेफोर मानो बिदि जाखो आं जेबो जायाखै अरन नों मोजाङै दं ना औ आं थिगैनो दङ नायगोन आं नोंखौ सानसे समाव नोंखौ फोजोबस्रांजोबगोन थेंक इउ आंनि अनजालिखौ बासायनायनि थाखाय नंगौ आदा थारैनो नोंसोर दिनै फैनानै बासायामोनब्ला बे गुन्दाफोरा मा खालामगौमोनथाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आदा बेफोर जोंनि मावनांगौ दायथ'खा अब्लाबो आदा नोंथां बे नोंथांनि गार्लफ्रेन्ड नामा औ बे आंनि गार्लफ्रेन्ड नोंथां थौ बिदिब्ला थांदिनि थौदो आदा मा सैमा बांग्रा इसिबां गोबाव बाजाराव थांनाया मावनानै जानो बाबायब्ला बे न'निफ्राय दानो ओंखारलांनो हासिगोन मादै सनाथि मा बुंनाय जाखो बियो मा नोंखौ आङो बेरायनोसो थिनहरदोंमोन नामा बोरो नोंखौ खरस लायनो थिनहरनाया सनाथि नोंनि आखला बांद्रायथारबाय मानसिखौ बिदि सिथ्ला गास्ला मोनै रायनाङा जेबो बुंनाङा मिथिगौ मिथिसार माबाफोर जादों नामा आरो आखायाव मानि थै जाखो नों थिगैनो दंथ' औ आदै लामायाव माखासे गुन्दाफ्रा सासे सिख्लाखौ गाज्रि आखुनि बाहायना होदोंमोन बेयावनो आं बिसोरजों बुलायनो गोनां जादोंमोन ए नों गुन्दागिरि खालामनोसो थांदों बाजाराव थांनाया सनाथि नोंखौ जुनारासो जोनोम होदों नामा मिथिसारा मा दाय दं दे नोंनि थख्राया थिग गैला नामा जुदि नोंनि जिउआवबो बेबादि जायोबा नों मा जागोन हा निजिरा ओरै फैलाय मा आफा बे नोंदानि गारिखौ एसे खाथबना होफै आदा मिथिसार बेफोर माबोरै जाया लामायाव मानसि गाज्रिफोरजों बुलायना फैदां बा एसेबां साहस दं नोंहा दिनैसो मिथिबाय आङो
थुदो आदा मुलुम फुनना होनोसै थौ नों दसे जिरायथ'दो आदा आं डेटल लानानै फैनि जागोन दे सादों नामा सादों एसे आदा मिथिसार नों एसेबां बुरजा गुन्दाफोरखौ माबोरै फेजेननो हाखो नाथाय बे गुन्दाफोरा अबेनिमोन आदा बोरैबा बिसोरो नोंखौ माबा मोनसे खालामनाय मोनबा आंहा मा जागौमोन नोंहा मा जानो आं सोरनिबा खैफोदखौ नुयोब्ला आं बेबायदि नायनानै थानो हाया बिनानाव आंहासो आंनि बे बेसेन गैयै जिउखौ फोजोबना लागौमोन बिदि दा बुं आदा थोद जाम्बि नों दा थैयो नामा नों दा जेबो जाया नों दसे रेस्ट लाथ'दो आदा जागोन दे दादा गजम चाहिँ मिटे मा भाषा जाखो बेलाय बुजासिम बेलाय आंबो बुजासैलै मा भाषा जाखो बेलाय जारला सोंबाय आं बिसोरखौ टिमाव लाफानानै गजम चाहिँ मिटे गय जानो बिनाया नोंसिना बिदिसो बुङो नामा औलै आदा जा बिसिबां गय जानो सोब बिसिबां सिगारेट सोबनो फैसाया 110 जाबायमोनलै फंबायफोर हा ओइ दखानदार फैसाया आं बेथन मोनबासो मोनगोन बिसिबां जाखो खाथायाव लिरनानै दोन 110 थाखा जाबायमोनलै ओइ इन्दा चंले दिया ओइ दखानदार फैसाखौ आं बेथन मोनबासो मोनगोन खाथायाव लिरनानै दोन बुजिबाय नों ओरैनिफ्राय खेल खालाम ओमफ्राय नोंहा ओरैहाय ओरै साहानिफ्राय फैयो खोनाबाय आरो नोंहाथ' बाव दिउटिखासै बे एरियाथ' नोंनिखा बेनि रेसपन्सिबिलिटिया नोंनि आखायावनो
बै सेंग्रा माखासेफ्रा मा खालामदों बाहायलाय सेंग्रा दुथांफ्रा थनाय एसे नायनि Ayo polisi kau ni. Kado. Hurry up. सोर सेंग्राफोर बिसोरलाय दोनै गबाय खिन्थु बिसोरो माब्लाबा हमनो नाजागोन जों बिसोरखौ जेरैबाबो हमनो नाजागोन जों मिथिसार थारैनो आंनि नोंखौ मोजां मोननाया सिमांसो जानानै थालांसिगोन नामा मा होननानै मा बुंनानै बबे रावजों फोरमायनानै लाबावनो आं नोंनो मिथिसार निजरा जाम्बि गथ'आ मा बावद्राबायखो मानो फैदों बेहाय मा नांगौ सोरबा अनजालियाव गोसोखाङाखैथ' आंखाय बागदावदों लाबलाय मबाइला हा गथ' नांगौ जेबो गैया बेहाय मानो नाङा गथ' हा हरफिनलाय मबाइला बियो मा मेसेज लिरहरनाय जाखो बुजिनो मोनासै आं मिथिसार आंनि मबाइला हर मा नायबाय थाखो निजरा नैबे रंगिना हरनाय मेसेज नायलाय बे मेसेजआ बुं निजरा बे मेसेजआ सैथोना नंखाय आरो नों आंखौ मोजां मोनो नों फाग्लि जायाखैथ' निजरा बुं आं नोंखौ आंनि गोसो गोरबोजों जोबोद मोजां मोनो नों जुदि आंखौ मोजां मोनाबा आरो जुलि लानो राजि जायाबा नों होसदोंथ' आं नोंनि फाग्लि जाबाय मिथिसार आं नोंनि फाग्लि जाबाय नै बेखौ लादिनि लानसै फाग्लाफोर दामब्रा होननाया माथो गायसो थोद मा गाय हालुवानि खोथा गैया थु मानसि लादो नों मानसि जों लानसै थु फाग्लाफोर थुदु मानसि मानसि थुदु माखा मानसिफोर नुगोन थु माबार खेला आंनि मोसौखौ मा दांलाबायखो नङालै आदा जों थुखैनानैसो हैनो नागिरदोंमोन नोंनो नोंसिनि गोसोआथ' आलदासो जों मानसि नालाय जों सिखाव नङा माहाजोन मानो सिखाव नङा जाखो जों थुखैनासो हैनो नागिरदों थुखैनो ओहो नोंसोर सिखावथारसो नोंसोर सिखावथार आं मानिथारा बोराय मानसि ओइ सेंग्राफोर फैदोलै फैदो आंनि मोसौखौ बोथ्रोदथारबाय फैदो फैलै फै मोसौ गायखौ साथाम मानसिया बोथ्रोदथारबाय फैदोलै आंनि मोसौ गायखौ साथाम मानसिया बोथ्रोदलांबाय फैदो होसो सेंग्राफोर होसोथार
मा जाबावगोनलै दा बोले ओंखारलै हामा हिन्जावनि फिसाखौ दाबुसैलै हिन्जावनि फिसाखौ दाबुसै बे मानै गलि होथार गाथम जोथम होख्लाय होथार होख्लाय दानो खालाम नङाबा नै बावसैसो खालाम माबार खालाम नङाबा नै होथारसै नै 10 बार जलाय सिखारलाय 10 बार सात नों सात नङाबा नै होथारसै नोंनो थिनोलै उदां बेनो लायनोसैनो बुद्धि खालामलाबायनानै खस्थ' लाबाय मा सुनि ग्रुपआव जाखोलै आरो भुल जाबायलै दिनै बिराद गोबाव जाबायहाय नङाबा बेरायहैनांसिगोनहाय निजिरा मिथिसारखौ मानो लेंहराखै लांफैनो फाग्लि नङालायनो सोरबा अनजालिजों लाइन मारिबाय थाजाबासो फाग्लि गालिलि जानांगोन नों सोर फाग्लिफोर आंनि जिहेरावा बिदि नङा बिसिनाबाथाय बिदिनोसै बियो जोबोद मोजांखायसो दानि सेंग्राफ्रा गासिबो रेलगारि इन्जिन सोलायनाय बायदि ओरै सोलायलाय सोलायग्रासोहाय फाग्लि नङाबा माथो नोंथारगौ फाग्लि जानला मोनला बुंथारोहाय बिसोरो थांसै बेबायदि सिरि सिरि थाबाय थानानै नोंहा फिसाजोनि फारसे जेबो साननांगौ गैला सानबावनांगौ मा दंबावो बिमा आंनिबाथ' निजिराया जायखौ गाव फसायदों बेनो थिग जागोन मा नोंनि खर'आव एम्फौ हाबाखैथ' नों फाग्ला जायाखैथ' बे बाराव आं आरो नोंनाव जेबो सोंनाय नंला आंनि गोसो बायदि आं हारसिङैनो सोलिसिगोन मिथिबाय माइजलाबारिउ सफैलायबाय नै फान्था गेलाया आरो आंखौ बुहोनो फैलायबाय नोंसोर गैया दिनै आं जौखौबा मावाखै माबार ओंखारलां मा गोरा फालाय आंनि खोथाखौ खोनासंग्रोसाय औ आब' बिनि खोथाखौ खोनासंनाय मा खोथा बेलाय मा खोथा आं खोनासङा माबार ओंखारलां मा ओंखारलांनो एबार जों रावखौबो गिनायाव गैलालै नुबाय आं गामिनि मानसिखौ लानानै फैबावदों बे जिनिसखौ नुब्लाथ' पुलिसफ्रा हमनानै लांथारगोन आंखौबो हमनानै लांगोन ना बिदिब्ला आयु गामिनि मानसिबाबो खाथार गैया सोर गावबुरा सेक्रेटारिनो खिथालाबायनानै बुलाबाय होग्रा जों बिदिखौ गिलाबायग्रा मानसि नंला
आरो नोंबो जौ लोङो सोरबा गामिनि मानसि लोगो जादों नामा मा लोगो जानो जम जिनिसजों मा खाथार जम जिनिसजों दासो बेखौ नुनानै गिदिं नोङो जों गामिनि मानसिखौ गिग्रा मानसि नङालै सोर बियो खिथालाय दानो नोंबो दालालसो नामा गामिनि मानसिजों लोगो लाग्रा औ बाराबा खाथार गैयालै आं दानो बेखौ सुनानै गब्लं होहैगोन उदै थुदै होजोबनांगौ बेबायदि मानसिफोरा आंनाव जायगा गैया माबार ओंखारला नै माबार ओंखारला था आरो हना होलाय जा जिनिसा लाखियो बे सुनिबानि जिनिसखौ आंनाव लाना थां मिथिसार र' थाथ'ना मा जाखो निजिरा मानो थाथ'नांगौ जाखो थौना बैथिंजे बेरायहैनो सानाबो गोजौ जाथारबाय दा आदै मादै मोनाबो रागा जोंगोन थाब सहैयाबा थौना दसेल' फैना मा मिथिसार बहा थांगोन सानैजों ओइ दिथुन बैथिं बेरायहैदोंमोन दे बिदिबा थाथ' नोंसोर आंबो बैयाव थांनि दे होमबालाय फै मिथिसार आं नोंखौ मोजां मोननाया बेसेबांबा गोबाव जाबायमोन नाथाय आंनि गोसोनि साननायखौ नोंनि सिगाङाव फोरमायनो हायाखैमोन आं मिथिगौ निजिरा नोंनि अननायखौ नाथाय आं नोंखौ बिनानाव असे बायदिसो सानो आं मिथिगौ मिथिसार नोंनि अननायखौ नाथाय आं नोंखौ आंनि बिदा असे होननानै साननानै लानो हानाय नङा निजिरा आदै मादैया जोंखौ मोजां मोनलाय होनना मिथिब्ला आंखौ बे न'निफ्राय होखारहरगोन आरो निजिरा आंनि जोनोम गामि आरो बिफाया बोरै दं आं जेबो मिथिया मिथिसार नों बेफोरखौ जेबो बुंनाङा नों गिनो नाङा आं दङ ना आंनि नोंखौ मोजां मोननाया बेसेबांबा गुवार लैथोआव आबुं जानानै थानाय बायदि आंनि गोसोआवबो आबुं जानानै दं मिथिसार निजिरा नों जुदि आंखौ अननाय दौलें खालामदोंमोनब्ला बे दौलेङा मालाबाबो जलांनाय नङा जेसेबांखि सारअन्थाइ बारहुंखा फैया मानो जोंनि मोजां मोनलायनायखौ सिफायनो हानाय नङा मिथिसार रियेलि खेबसेल' थैनायबो खेबसेल' थेवब्लाबो आं नोंखौ मोनबाय थानायनि आरज गाबो बुहुमा मोनसेल' जुलिया खेबसेल' बुहुमा बेलथायथों थेवब्लाबो नोंनि बे महरा दा सोलायथों जिउ गोनां नङाब्लाबो गसाइजों सोरजि जाथों
सोरजिया जेखियानो मुङाल' थालांथों बयनिबो खुगाजों रायखांनो मोनजाथोंल' थायाथों जेरावखि गोजौ गाहाय हाखर नोंखौनो लानानै गोरोबनाय मोनफाथोंल' जिउ गोनां जिउ गैयै फारागल' दाखाथों बुहुमा मोनसेल' जोनोमा खेबसेल' थेवब्लाबो आं नोंखौ मोनबाय थानायनि आरज गाबो जुलिया खेबसेल' थैनायबो खेबसेल' थेवब्लाबो